अरे दोस्त लोग कमेंट करो कौन है नया है तो सब्सक्राइब कर लो और कमेंट करो दोस्त लोग जोंहा माइना अफिसियेल आंनि एलबियाव नुजाफैनायनि थाखाय धन्यबाद रोजा रोजा साबायखर हेलौ हेलौ होनहरदों माइना अफिसियेल लाइक दान आगै थेंक इउ जोंहा आरबि अफिसियेल चेनेल फैदों रोजा रोजा साबायखर थाबाय आंनि एलबियाव फैनायनि थाखाय लाइक होआखैबा लाइक होदो दे हि होनहरदों माइना अफिसियेला बुंदों दा फै 7:00 बाजियाव लाइभआव थांगोन दे आब' थांगोन मानो थाङा जानो मा ओंख्रि संनायमोन आब' माइना जोंना माइना अफिसियेला अन होनदों थेंक इउ अन थानायनि थाखाय मा ओंख्रि संखो आब' माइना माइना अफिसियेला बुंदों बयलार आलु बाव गोथावथार माथो खबर सबरा मोजां ना माइना अफिसियेला हेलौ होनहरदों एलबियावनो रावबो फैथारलालै बयबो होयो नालाय सोर साबैसेयावनो हाबनो जोंना माइना अफिसियेला बुंदों मोजाङानो आगै अके मोजांसो जानांगौ रावबो फैला नामालै दिनैलाय माइना अफिसियेला बुंदों र' दे आं ओंखाम संगासिनो अन दोनगोन अके दे
बेसोब्रा बेसो आं मिथिया प्रेमि हावास आंनि एलबियाव नुजाफैनायनि थाखाय धन्यबाद रोजा रोजा साबायखर लाइक दान बाय अके प्रेमि हेलौ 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 खबर सबर बोरै ओं सिनायो आङो प्रेमि हेनवास हेलौ सिस खबर सबरा बोरै मोजां ना प्रेमि हेनवास बाय काना पीना हो गया है क्या नहीं हुआ है अभी तो बना रहा है आप लोग का खबर सबर कैसा है बेयावनो थायो आं रोङालै रायलाया खख्ला हाथायाव फैबा थिननांसिगोन खोन्थागोन आं आबामोननो हालाबायनांगौ प्रेमी है बाय मेरा लाइफ होती है आना लाइक कमेंट करने मॉर्निंग 6 से 9 तक जाएगा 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 प्रेमी सनवास बाय खबर सब ठीक है बाय थांनानै नों आं मोजां रायलायनाय बायदि जाया लाइक नुवाखै ओइ प्रेमेसन जायगा नहीं आएगा बोलो भाई जाएगा नहीं आए जाएगा जाएगा हमारे लाइफ में हमें permission was on आदमी नहीं रेले 10 लोग सब लोग दूसरा लाइफ में चला गया भाई लोग प्रेमी हनुआसा नहीं आया रे प्रेमी लक का ला प्रेमी इनवास ऑन हु प्रेमी हना की ऑन रहना 10 लोग
कमेंट कर लो, कमेंट 10 लोग। प्रेमी, आप कहाँ से हो? प्रेमी जी, भाई मैं सिलचर से हूँ। वाह, इतना दूर है। आप क्या करता है? हम आसाम से हैं। हाँ हाँ भाई, नेट प्रॉब्लम रही। प्रेमी जाएगा क्या दूसरा एलबी में? कमेंट कीजिए प्रेमी।
कमेंट करो दोस्त लोग, हम अकेला है, कमेंट करो।
जोंहा बिबुथि नार्जारि आब' सफैनो हादों आंनि एलबि आव रोजा रोजा साबायखर। खबर सबरा बोरै आब' बिबुथि? आब' बिबुथिया अन होनदों। मा ओंख्रि संखो आब' बिबुथि? आंना नंगौ नामा? नेटआनो प्रब्लेमथारलै आब'। एलबि फोरखौनो मोजांखौनो होनोनो मोना। जोंना आब' बिबुथिया बुंदों आलु, कफि, मटर लाब्रासो आगै बाव गोथावथार माथो। बेबायदिनो लगाय लथाय लाब्राबाथाय बहुद गोथाव मोनो आं आब' जानो। गुमैयालाय मा खालामदों आब' बिबु? जोंना आब' बिबुथिया बुंदों आंनाबो बिदिनो आगै नंगौ नामा? जोंना नेटआनो प्रब्लेम जाबाय थाखायोलै। बयबो नेट सालायनाय जायोना ओंखायनो जोंना प्रब्लेम जाथारो। आब' बिबुथिया बुंदों आगै दिनै मिरामिस। नंगौ नामा? जोंनाबो मिरामिससो दिनै। गुरु बाराय नालाय ओंखायनो दिनै मोनजाया मिरामिस। दाहाय नोंबो लाइभ होगोन नामा आब'? खैथासोआव होगोन नोङो? आब' बिबुथिया बुंदों आंबो दा होगोन आगै 7थायाव। नंगौ नामा? एलबि नि रायजो जाबायलै सोर सासेनाव हाबनो जायोलै आब'। मोनसा मोनगुलायलायनाय जायो। सोर साबैसेनाव हाबनो बयबो लाइभल' होयो दा। मालाय नोंसिनावसो बहुद बुरजा बुरजा हाबोना आब'? जोंनाव गैयालै सानै साथाम सासे मालाबाथ' हारसिंल' जाखायो। मानसिफ्रानो फैयानो दाना। बारायनोबो रोंला जेबो रोंला बेयावनो बे थाबाय थायो।
जोंना आब' बिबुथिया मा बुंखो आगै नोंसिनावसो बुरजा बुरजा हाबोलै आब' बिबुथि आंनि एलबि आव फैयानो मानसिफ्रा नेटआबो प्रब्लेम होबाय थायो नालाय मानो बिदि जायो आब' बिबुथि मा होनखो जारलासो नेट जारलासो ने आगै आंनाबो बारा जाया दाना सिगाङावसो जायोमोन नंगौ नामा आब' जोंना आंना सिगांनिफ्रायनो बारा फैयालै होजेननायाव खमखा बहुद खम जाखायो ओंखाम जाखांबायबो नामा आब' ना जाथ'वाखैनो
कमेन्ट खालाम दे आं खालामा दे मारै खालामगोखो बियो आदारखौ खालामनायनि आधार कार्ड खालामनायनि बिदिखौ जायो माया जाबाय दा होमबा जोंना बिदि बुङो यार बिष्णु बसुमतारी इउ आर द डकुमेन्ट आपडेट successfully submit the document again where is MS sender Instagram फैसा लानो आपडेट खालामनो माबाखौ होबाय पान कार्डजों आधार कार्ड पान कार्डजों माबाखौ भटारखौ होबाय जोंना आब' बिबुथिया ओंखाम जाखांबाय आगै अह जाखांबायलै आब' दसेनो जाखाङो आङो आब' बिबुथि नोंना एलबि होनो टाइम जाबाय नामा दे ओंखाम जाबाय था होनबालाय आब'
रलै टाइम जाथ'वाखै खालामदे खालामनायनि
아버들 이거나 무슨 이상 무슨 얘기는 이거 그냥 not 2 minutes. Hmm? 1 minute, not 2 minutes. 2 minutes. 12 minutes. Ready. 1, 2, 3.
야그 지금 너는 나 산둥네 내 산이 있어 그래. 미국으로 옮기고내면다. 그 사람 대답을 시작해. 약간 얘기하는데. 네가 저기가 한국어 누구야 그러네. 한국 관리 다대상 관리. 나? 한국 관리 누구야? 약간 얘기하는 거지. 미국으로 무슨 일로 다시 할 수 있냐고 그러지. 근데 그러고. 이건 원래 지금 소리 나면 나중에 좀 더. 아니 저기 여기 원래 가는 거 거기 배고프잖아. 배고파. 나도 배고프고 다니면 나는 그냥 나 소가 감기 사고로 안 되는 거 Buông người gồm